But she don't paper card instead of future. Hey guys, welcome back to my channel. Ang channel orebadi duku arna. Bus misa dengan bus angi kacau tabai empai be bus on gakhawak yang kitu no yellow bus kununan empai be bus yellow bus Bodoland University pioneer dis. Tanah masa dengan empai hai be pioneer se arna kitu na orebadi jeng nang karbang empai tanah ang be bus थांनायनि सिगां सासे लोगो बिफाजों फैगासिनो दंमोन ओमफ्राय बिजोंबो बिबो बारग'लांबाय दाना आं नांला नोंसोर थांदों नेनांला होननानैहाय बिसोरबो गाखोबोलायलायासै आं दाना अट'जों फैबाय बे अट'आनो जोंना सिगां फैनानै बिसोरा माबायासोल' मोन्दोंमोन मा होनोमोन फाग्ला बाबाल' मोन्दोंमोन ओंखारफिनदोंबायमोन दा अट'आ हारसिं आंखौ दों लाबोनो नागिरदों मोनगोन बेसारा सानदों नोङो मारै जाखो A few moments later जोंना दिनैना सेसनेल एग्जामा जोबलायबाय ओमफ्राय गाबोन मोनसे दंबावो आरो गाबोन जोबसिगोन ओमफ्राय जों बिराद एक्साइटेड गाबोननि थाखाय गाबोन लास्ट एग्जाम सेसनेल टेस्ट बिसोर गासिबो फरायजोबखाबाय गाबोननिखौ बिसोर सानैयाबो फरायजोबबाय गाबोननिखौ रेडि फरायजोबबाय आंनो गैसिना आं फरायाखै गाबोन मेगन मेसिनानै लिरलाबायनोसै मेगन मेसिनानै लिरनो हायो नों वाव सुपार पावार आंनावल' दं बे पावारा सुपार रावनावबो गैया बायदि लादों गाबोननि एग्जाम जोबबाथाय सानसे आयो आंबो गाबोन टिउसडे दा वेडनेसडेआव फैया मा वेडनेसडे थार्सडेआवबो फैयासो जाबावगोन बोरैबाबा कौन है ये लोग कहाँ से आते हैं बहुत लोमजानो ओंखारबाय ओरैबायदि गोलोमस्रावबाय मोखाङा आंना मैया एक्चुवेलि मा जादोंमोन गरममोन ना थिगसेनो ओमफ्राय आङो 4:38 आव ओंखारदोंमोन आरोना ओमफ्राय मोदोमा गरममोन बाहायनो आङो आइसक्रिम शेक मोनोना थेलानि बै फ्लेभाराव मोनबाय बेखौ लोंनानै होदों बेनिफ्राय आं मोनायाव लोमजानो ओंखारखादोंमोन आरो बेनिफ्राय हरसे फेन लाबावबाय आङो दासो एग्जाम लिरखांनाय लोगो लोगो बोरैबा मोनजोब्बाय ओमफ्राय बेनाबो लोमजानाय थेवब्लाबो जों क्लास मोनसे लानो नेदों आरोना ओमफ्राय दाबो फैया मास्टारानो फैया थांसैसो जों रागा जोंबा जों रागा जोंनानै गावना क्लास बरबाद जानाया सोरनिबा सिद्धाय इस प्रकार की बचकाना बातें किसी के गले नहीं उतरती जों थांदिनि मानसिफ्रा थांसै टाइमखौ नुजाखै आङो 12ता जायाखै 12ता राइट जाबाय 12ता पास ओमफ्राय जों थांसै अट'जों मानखि 12तायाव बास गैया बे खाथिनि दखानाव जालांसै आरोना माने मा जादों बोथोरानो गरम ना मोजां नङा ओमफ्राय देहायानो सुख गैया रावनाबो नै बेनाबो बोरैबा जाब्रबबाय दसेनो सासेयाथ' थांखाबाय दहायनो मैयानिफ्राय लोमजागासिनो दंखायो फिखा सालायलायनायनो बेना गेस बे गरमाव ना माबा माबि जाबाबो उदैफ्रानो बोरैबा जालाजोबो आं ओंखाम जाबावाखै दहाय फुङाव आं एसे जादोंमोन फादो गोबाबसोमोन 15 बासखौनो ओंखाम जाबावाखै सान्दुंनि गरमजों लोमजानाय बेमारि नुजानाय मानसिफोरखौ मा ओंख्रि नोंसिना दालि ओमफ्राय बियो जोगोनार खोमा ब्रयलार जागोन दा ब्रयलार जानोसै Good morning everyone. कल मैं वीडियो शूट नहीं कर पाया बिकॉज आने के बाद क्या हुआ आई वॉज वेरी सिक एंड देन मैंने एक नींबू स्लाइड पिया नींबू स्लाइड खाने के बाद मैं सोया शाम को उठा तो और भी ज़्यादा सर भारी लग रहा था एंड मुझे मतलब मेरा हेल्थ थोड़ा ख़राब हो गया था रात को शाम क्लास से आने के बाद ये इसीलिए मैं शूट नहीं कर पाया और आज हम लोग का लास्ट डे ऑफ एग्ज़ाम है और मैं पढ़ रही हूँ अभी तो फिर मैं बाद में ब्लॉग करती हूँ मा जाखो बे ड्रेन साफा खालामदों नै मैया गासिबो गारबेजआनो दंफिनजोबो नै
सब कुछ है अब ये भिंडी बेगर लाइन इधर ना सोचता हूँ पने ने अगर काम कर ही रहा है तो फिर अच्छे से करो ये क्या है मतलब थोड़ा आधा अधूरा ये कुछ काम करके भी कुछ होगा ही नहीं तो फिर अच्छे से साफ नहीं करने से ड्रेनेज कैसा फ्लो होगा लास्ट एग्जाम नि एक्साइटेड आं हिंदुस्तान टाइम्स निखौ हरदों बेनो हिंदुस्तान टाइम्स निखौ बेबो हिंदुस्तान टाइम्स दिनै रवीन्द्रनाथ टैगोर डे गाइस तो जोंना दिनै प्रग्राम दं एग्जाम जोबनानै लास्ट एग्जाम मा I'm हार्सिंग से जिरायो guys every time I see it alone मैं अकेला बैठती हूँ एग्जाम में नोंखौ खोनाथाराखै दां every day जोंना दिनै रवीन्द्रनाथ टैगोर डे आरोना तो जोंना एग्जाम जोब्बाय जोङो दसे केन्टिनाव साहा लोंहैनानै प्रग्राम नायनो फैफिनगोन चप आयौ चपआ मानो स्टाइला आलदा बिदि नुफेराखै आं नुफेरबावाखैनो नै आंगोलावसो जायो ला होमबा जोंहा गल जोंना मोखाङा गल आप लोग ने कभी चॉप को ऐसा देखा सॉप को आलू चॉप को ऐसा कभी ऐसा शेप में कभी देखा है क्या तुम आप लोग कचौड़ी जैसा हाँ मा जादों जों केन्टिनाव जाखांनानै फैबाय आरोना ओमफ्राय प्रग्रामानो जोब्बाय 1 घन्टाल' जाखादों प्रग्रामा बेखौनो जों दानो प्रग्राम जाखांनांखाय प्रग्रामाबो 2 घन्टासो लागोन साननानै जोङो माबाबाय ओमफ्राय जों थांफिननो नागिरबाय दाना सारमोनहा स्कलार्सफोरा हाबसिन मेथाइ जानो होनबाय मेथाइ जानोल' हाबफैनाय जाबाय ओमफ्राय जोंहा Welcome back to Supu's channel. Or guys, do subscribe, like, share, comment, and you will get to see more beautiful girls in the university. Ayo, manusia hone. Rika. Are tu video bana rahe. Video बना रहे हो अभी तक हम लोग को खाने ही नहीं मिला अभी तक कहाँ है खाना हम लोग बहुत भूखे प्यासे हैं चाय पानी कुछ मिलने वाला है तो और गाइस आज हम लोग का एग्जाम खत्म तो हो गया है बट बहुत लंबा एग्जाम दिया है ना हाँ बस बहुत नाम के लिए हम लोग एग्जाम दिया है that's it। और जब पेपर मिलेगा ना लड्डू गोपाल बड़ा अंडा मिलता है 0 ओके गाइस और sit on paper can't decide our future। इतना सुंदर लग रहा है हमारा सीनियर्स और जूनियर्स है हाँ गाइस थोड़ा दुर्गा पूजा चल रहा है ये देखिए हमारा डिपार्टमेंट का लड़के लोग को really doesn't want it to take class I don't want him to take class why are you like this क्यों ऐसा है तुमको क्लास लेना नहीं था हमको पहले ही देख लिया बीवी सर ने ऐसा बोला गाली खाएगा तुम लोग अगर क्लास नहीं किया तो देखो ये लड़की लोग क्या कर रहा है ये लोग क्या कर रहा है तुम लोग सामफ्रामबो बिदिनो ये ऐसा ही करता है हर दिन मिठाई मांगता है आके हम भी मांगते हैं कोई है क्या खाने को बोल के मिठाई है क्या हम पैसा दे देंगे मिठाई है क्या हम नहीं हम लोग खा के आया मिठाई का पैसा दे देंगे अभी मिलने वाला है ना अभी खाने को मिलेगा रुको स्वीट्स लेके आएगा ये लोग A few moments later
ऐसे करो टीचर्स गाली देगा थांसे बाबाय उनाव जों थांसो क्लास दाबो जायाखै एक्चुअली 50 मिनिट्सआव मानोकि जोंना 9:30 10:30 11:30 बिदियावसो जायोना क्लासआ जों थांनोसै आरोना दा थांसै ना The sky is pretty. इतना सुंदर है लेकिन अंदर इतना गर्मी है Guys, thank you so much for watching. Have a nice day.